Mari abu, Muslim abu. Muslim, mayo. जोंफोरदि दाखालियो साथा फिथाइ बिफां दानना दोननाया रानबाय खोना थौनाय नायहैनि। रानबाय जां सप्तासेसोआनो जाबाय खोना दे न'? सप्तासेया जानांगौ। होमबा नायहैनि रानबायबा मुथासे लाबोगोन दा अर सायनो। जागोन दे लाबोगोन। फै होमबा थांसै। आब' जुदि रानबायबा जोंफोरा गाबोन लाबोगोन दे थेला लायना। जागोन दे। ओंखाम संनोबो बना बारा गैखाला नांखागोन। थु थांसै। रानबाय दे आब' न'? रानबाय लांनो हानाय जासिगोन न' मुस्रिम? आब' लांनो हानाय जाबाय। मोजां बनबोथ' गैया बे सामथाइ फिथाइ बिफांजोंनो थिगसे अर सायनांगोन एबार न' आब'? जोंफोरबायदि रावबो अर सायाखोना जेरैबायदि अर सायखायो जोंफोरो गोजां बोथोराव इसोर आथिं आखाइ गासैबो गावब्राजोबखायो। नोंनियादि बारा गावबावासो आंनिया जेरैबायदि गावो जिबौ रखम नुलायो। दन्दा जिबौ रखम। गै नोंनिया बारा गावा दे आंनियासो बांसिन गावो। नोंनिया बारा गावा आंनियासो। समान दे नोंनियाबो मार गावखायो आंनाबो मार गावखायो। सैमानो दानना होबाबो जानाय नङा नामा? नेथ्रानो। आब' दिनै मुथासेसो लांनि दे बनखौ। मोजाङै रानबाय नानखाय? रानलाया रानबाय दे। दा जोंहा हराव अर सायनांगौ। मोना बेसेबा गोजांग्रा जाबायसो आब' आंखौ। नोंल' गोजाङाखै दे मानसिफ्राबो गोजांसोग्रा जाबायनो। आंखौथ' गांसे कम्बला थोलायानो। आंखौलाय आंनियादि गांनायाबो थोआ। नोंनि आरो बाराद्राय दे गोजांनायानो बुरैफोराबो एसेबां गोजाङाखोना। नंमारगौ दे आंहा थैयानो गैया खोना गोजांसोयो। थु लांनोसै मानसिफ्रा नुबा आं लाजिसैलै। होनगोन ना मानसिफ्रा सामथाइ फिथाइ बिफांफोरखौनो लांसोदो होननानै। मानसिफ्रालाय मालै बुंबाय थाथो जाय जे बुङो। अबावथ' गायदाया बिमानैखौ ना सायनो लिंनो थांनाया दाबो फैला माथो। हिनजाव गोनां मानसिजों खारसनहैगोन बियो लाजिया सियाला दालालानो। आरो ना मासेल'खौनो सायनो हायानो। जानो खोबा हले सिगां फैयो शाला बान्दोरा। आयौ मा जाखोहाय सोरखौ एसेबां रागा जोंदों नोङो? बै रांखावरि दाला मोखांखौनो रागा जोंदों आङो साला। मानो आरो नोङो बेखौ नासो सायनो लिंनो थांदोंमोन माथो जाखो सायला नामा? गैया सायनो हायानो। मालाय गाबोनो थाख्लाजों खारसनहैसिगोननो बै हिनजाव गोनां थाख्लाया बेजों। मायो लैखोनसारिया साला बै हिनजाव गोनांजोंनो थांमारसिगोननो। औलै गावनो बुंदों आंखौ खारसनहैगोननो बेनिखायनो नाखौ सायनो हायानो। सानसेखिनिखौबो आजादियै थानो होआ ओरैसै। गाबोन खारसनहैबानो दिनै ना सायनो हाया थारमाने? ओमफ्राय जानोखौलाय हागोन ना हायानो जानोखौ? बेखौबो आरो बुंनांगौ बाथ्रा नाय हाया थायो। बेसो सिगां फैगोन जानो संखांनायनि उनाव। थेवब्लाबो बियो बै हिनजाव गोनांनो थांमारसिगोन आरो माथो थांगोन होनना थाङाखैमोन आंलाय गारबायसो सानदोंमोन। गारगोन दे मायाबा बियो बे थाख्लाखौ गारना लाबालाय अबाव हुवा मोनगोन बेलाय हुवा मोननो रोङिया। थाङा खोना दे बे ओरैनोसो बुंदों बियो खामानि मावनो बानानै ना सायनो बानानै। नङा मा कसम होनदो बास्सा मा कसम खारसनहैगोन होनना बुंदो। इसोर लैखोनसारिया। ओमफ्राय नोंसा नोम्मानैनि गोसथोनायनि आगोलनि हिनजावालाय अबाव थायनो ना होखारहरबाय? जानो खिन्थाया मा मोजाङै सोंबाबो थैबायसो होनना बुंदोंमोन। थैगोनसो मायाबा बे थैयाखै ओरैनो बुंदों आरो बेलाय। थैयाखै गावगायानो माबा उल्थां फाल्थां बुंबाय थायो। माबा खेबसे थैबाय होनो ओमफ्राय खेबसे थैबाबो थैयाबाबो आं थांगोन थाख्लाजों आं थांथारगोन ओरै बुंलायो लासिंसिंनो। एसेबां माने गेदेर ना? माजों संनो नागिरदों बाजै बेखौ थास' बेदरजों सं बेसेबा गोथाव जाखागोन। दे होमबा नोङो सायना होलाय आं ओंखाम संनि र'। आंखौसो नेबाय थादों नोंसोरो हा? ओमफ्राय दाहालागै सायाखै बाप रे बाप माबायदि मानसि नोंसोरो? नों सायनो हाया होमबा? ना आखाइ गैया नोंहा? ओमफ्राय जानो थाखायलाय खुगा दंना गैया? ना गैयालै? दङ माथो आं दासो मोजाङै नायदों खुगाबो दङ आखाइबो दङ। खुगाजों जानो हायोबालाय आखाइजोंबो सायनो हागोन माथो।
Ngay, nâng lại bắt ra bung đừng để khi chủ. Có cửa, đó là một cái cửa. Nè, ăn bữa, ngươi dành này nhỉ, nâng nha, giờ này 추가 동은 아니야? 오, giờ này 추가 동은 맞추는 야, 아야, 동만 맞으러보라, giờ này 추가는 야. 능슬 산이 않고 인첼 칼라드? 인첼 칼라야 그야 아니, 농도 90분대 그래. 능슬 살아 이십방 미카르자. 산에 비마 비샬르가 낭나니 않고 이십방 알으실래 칼라드 능슬아? 너희 베터 선치바브 포스타이그 능슬아? 에랑 가우리, नोंखौलाय जोंखौलाय मा आलासिलाय खालायदों? नोंखौ जानो होआ ना लोंनो होआ? आरो माथो नोंखौ जेबो खामानिखौनो मावनो होखाया? मालाबा बै फिसा फिनला खामानिफोरखौ थिनो दोननाय थिना नङा, थेवब्लाबो बेलाय मा आलासिलाय जाखो? नोंनो बुंलाय मा आलासिलाय खालायनाय जाखो बेफोरो? आं खायसे रांखावरि, आं खायसे नोंखौ जेबो बुङा। बेलेग बिबाजैमोनबा नोंखौ बेसेबा रायखागौमोन, आंसो राया, नै दिनैसो नोंखौ बुंबाय आङो। नोंखौ दिनैबो रायाखै आङो, बुंदोंसो। आरो दिन नोङो जोंफोरखौ आलासिलाय खालायदों होनना बुंदों। जोंफोर रावखौबो आलासिलाय खालामाखै रांखावरि, नोंसो आलासिलाय खालायदों। मालानि सुखि संसार सेफायग्रा, मालायखौ आलासिलाय खालायग्रा नोंसो आसल मथे। मानो बिदि हा? हिनजाव गोनां होनना मोनथिखानानैबो नोङो मानो गोसथोनांगौ हा? मानो बेफोरबायदि नोंसोरो हा? दे मानिना लाबाय दे, बै थाख्लाया गाज्रि। नाथाय नोङो बेजों मानो गाज्रि जाफायो? नोङो जुदि सान्स होआमोनबा बियो बोरै सान्स मोनगौमोन हा? नङा, नोंहा बे एसेबां गिदिर बुहुमाव रावखौबो फागोआवनो मोनासै नामा? गोसथोनो? बे हिनजाव गोनां गथ' गोनांखौसो मोनबाय आरो नोङो? आयै, सोरबा सोरबि मानसिफोरा जेसेबां गिदिर गोलाव बुहुमानो जाया मानो, थेवब्लाबो हौवा हिनजाव नागिरना मोनालै आयै। जेरै रांखावरि आनै न' दिनै थाबाथ' आंनिसो गोसो, आंनिसो जिबन। आंहा हिनजाव गोनांखौ गोसथोदों थोआखै, नोंसोरालाय बेयाव मा खि अरजादोंसि? आंहा थाख्लाजोंनो गोसो मिलायबाय नालाय गोसथोबाय आरो। नोंसोरालाय बेयाव मानो एसेबां बुंनांगौ बाथ्रा दङ? ओइ, नोंसोरबायदि साननो रोङि मूर्ख बेलबुम मानसिफोरजों रायज्लायना जेबो लाब गैयालै, थै गाधनि बोरमानि जातसो नोंसोरो। जोंखौसो उल्था रायना गालांबाय नायनाय आयै, खोब गावखौनो गोरों सादा लादों खोना बुजिनो गोरों। थाथोलै फिसा, बेखौ बुंनानैबो बुजायनाबो जेबो लाब गैखाया। गैया गला जेबो साननो रोंखाया मानसियानो। नंगौथ' बेखौ बुजायस्लायस्लाय बेनिसै आङो आंनि टुनटुलुखौनो बुजायनानै साबसिन जागोनलै आयै। औहाय, नोङो थिग बाथ्राखौनो बुंमारदो। दे होनबा फिसा, नोंनो सायदो नाखौ। दसेनो मा जाब्रबखो उदैयालाय, फाफि उदैया, सास'नाय उदै आयै, आं हाला, थालानो, बे न'खर गंसेयाव सानसेबो थाखाला। गाबोन फुङावनो थांखासिगोनबो आङो। साला बिमा फिसा, आंखौ जेरैबायदि खालायदों, एसेबां बिखारो जा बिसोरो। र' खेबसेल' थाख्लाजों हाबा जानो हो आंखौ। बेनि उनाव बे न'खर गंसेयावना आगानसेबो होफैया आङो। सोरबा लागै थैलां, थेवबाबो नायफैखाया आङो। आरो बिसोरो जुदि आंनि न'आव आलासि जानो थाङोना, बिसोरखौ जेबो खेर खालायखाया आङो, माथोखौनो होआ आं मोजाङै। जेरैबायदि बिमा फिसा लोगो नांनानै आंखौ रायदों, हे इसोर, बे बाथ्राखौ आं मालाबाबो बावनो हाखाया, थैबाबो बावनो हाखाया आङो। बे बाथ्राखौ आङो थैबाबो बावगारलांनो हामारनाय नङा मालाबाबो। नाल' सायखौनो मा बाथ्रा खोनासंहोआखै बिसोरो? ना मासेल'खौनो सायना लानो हाया? आंखौल' लामा लाबाय थायो बिसोरो, रुवाथि रखम बाहायनो नागिरो, हायिखायसो। दिनै जुदि आंनि आइ आफाया थांना थानायमोनब्ला आंखौ बिदि खालायनाय नङामोन, आंखौ खथ' अनखागौमोन। आइलै
아빠래. नोंसोरनि फिसा रांखावरिया बेसेबांलाय जिला जागासिनोलाय रावबो मोजाङै थानो सान्थि आं दा मा खालायनो दिनै सानसेखौ आं दा बोरै थानो बे न'खर गंसेयाव फाख्लाखौ फन खालायनि र' गाबोन फुङावनो आङो बिखौ लांनो फैनो हागोन गजा सकसिम आइलाय आफालाय मा जाखोलै सना मा जादों? पाप्पि साला नोङो गावगाय गोसथोनायनि गाबनायखौबो नोङो बुजि मोनाखै सरि सना रांखावरि सरि नोंसोर नोंफारि होनना बुं जाबाय दे सना जाबाय आंनिनो गोरोन्थि मोनदो सना खोनासं नोङो आंखौ गाबोन फुङावनो गजा सकसिम लांनो फै आङो बे न'खर गंसेयाव ससेबो सानसेबो थानो हाला गाबोन फुङावनो फै दे 5टा बाजियावनो